We stand on the brink of a decade that will upend everything we know about what's possible. दिनैनि समाव मुलुगा जेरैथिंबो सोखो मोखो गुबुनफ्रा दावगादों आरो दावगादों नाथाय फारसेथिं जों बर'फ्रा दासिमबो बेबादि समावबो लोंनाय जानायावनो गबनानै दं मानो नों मानो सानफ्रोमबो लोंनानै हरथौ थौयै फैबाय थायो न'खरा मा जालांदों नों बेखौ मिथिलादोंना थाइसेबो खामायनायावथ' गैखायानो सानफ्रोमबो सेंग्रा गोरलै बायदि सेंग्राफोरजों जौ लोंथिंनाय जौ एबा जुमाय जाय अराय सम मानसिनि गोसोखौ खुसियाव लाखियो दुखु दाहाफोरखौ बावगारहोनो हायो आं जबायनानै जौ लोङै गानखे साजोखो नायै नायै मोजांसो नुलांबाय जायखौ जोंनि खायफा मानसिफ्रा हारिमु होनना सानना लायो सना मोनाव लोङैबाथाय नाथाय नोंथांमोना मिथिगौना बेयो जे बेसेबां बिस गोनां बे जौआनो बर' हारिखौ सिं सिं अरनानै फारफ्रोमबो बिथिङावनो लोरबां खालामबोदोंमोन जारिमिनफोरावबो जों मोनो बर'फ्रा लोंनाय जानायावल' गबना थाग्रामोन लोंना जानानै गावजों गाव नांलाय खमलाय जाना गुबुनजों रायजो सेख'जानाय बायदिबो जोंहा गेदेर जारिमिनफोर दं लोंनानै जानानै बर'फोरनि देहा सोलेर आरो मेलेमा लोरबां जायोमोन जेराव गुबुनफ्रा बर'फोरखौ गादबनो बोलो मोनोमोन थिग बिदिनो जोंनि जाम्बा जाम्बि बर'फ्रा गोबां सम गुबुननि आथिं सिङाव थाना हालाय हाफाय जाबोनांदोंमोन गुबुनफोरजों मुगै जादोंमोन नाथाय आं मिथिया जोंनि बर'फ्रा मानो बे बाथ्राखौ दासिमबो हमदांनो हायाखै जौआ जे जोंनि थाखाय बिस गोनां थेवब्लाबो बर'फ्रा मानो दिनैसिमबो जौखौ आनज्रायना दोननो हायाखै आरो मानो नाजायाखै खुलुमबाय लोगोफोर जों बर'फ्रा बे फैलाव हायेनाव बेसेबांबा जौथाय बोसोर सिगांनिफ्रायनो रायजो जाबोगासिनो दं जोंनि हारिमु जोंनि गाननाय जोमनाय फुजिनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय राव रायज्लायनाय गासैबो सम लानानै एसे एनै सोलाय सोल' जादोंब्लाबो गोबां हारिमुफ्रा दिनैसिमबो थांनानै दं सम लानानै जों बे जायगायावनो ग्रोम ग्रोम मिनि खुसि रायजो जाबोबाय बे जायगायावनो जों गुबुनफोरजों दावहा नांबाय माब्लाबा दुखु माब्लाबा सुखु गोबां जारिमिन सोरजिबोबाय नाथाय बेफोर जारिमिनफोरखौसो जों लाखिबोनो रोङासै फैयै फैयै जों दिनैसिम दानि थासारियाव दंफैयो नाथाय मोनसे बाथ्रा बेफोर गासैबो जारिमिनफोरजों लोगोसे बर'फोरनि समाज खुंनाय जानाय लोंनाय रायजो जाबोनायफोराव मोनसे बेसादा बर'फोरजों लोगोसे गोबां जौथाय बोसोरनिफ्रायनो सिथाबफानानै दिनैसिमबो जोंनि गेजेराव जायगा लागासिनो दं बेनो जाबाय जौ नाथाय जोंनि मानसिफ्रा बेनि बागै मानो रावबो बाथ्रा सावराया जोंनि बर' गामिफोराव बर' न'खरफोराव ज' जौ लोंनाय लामा सामायाव गोग्लैना थानाय जौ लोंनानै न'खराव नांलाय खमलाय खालामनाय बुलायनाय बायदि जाथायफोरा दासिमबो कमन जों बयबो मिथियो जौ लोंनाया जोंनि थाखाय गाज्रि होनना नाथाय थेवब्लाबो मानो जोंनि बर' मानसिफ्रा गोसो मेलेम देहा सिंनिफ्राय दासिमबो जौखौ आनज्रायना दोननो हायाखै जोंनि बर'फोरनि जाखिनि एसे एनै जारिमिनफोर दं बेयावबो जों नोजोर होना नायोब्ला नुयो जे
बर'फोरखौ गोबां समावनो गुबुनारिफ्रा जौ बेदरजोंल' गोजोमनानै थाग्रा होनना सोंखारिनाय, बर'फोरखौ लेथ्रा जाथि होनना मुगैनाय बायदि खोथाफोरखौ आरो बर'फ्रा लोंनानै जानानै गावजों गाव दावराव दावसि जाना गुबुनफोरजों रायजो सेख'जानाय बायदि जाथायफोरखौबो जों जारिमिनाव नुबोदों। लोंनाय जानाय बांद्राय जानायाव, गावजों गाव बुजिलायियाव, गुबुनफोरजों मुगै जानायनि जाहोनाव सम लानानै खायसे मानसिफ्रा बर'निफ्राय गावस्रालांनाय, गुबुन धोरोम हारिमुफ्राव गावस्रालांनाय बायदि जाथायफोराबो जौनि थाखायनो जाबोनायखौ जों जारिमिनाव नाहरब्लानो नुनो मोनो। दा बेखिनिया क्लियार जाबाय। नाथाय गोबां जौथाय बोसोर बारबोबाय, गोबां फिरि जेनेरेसन टु जेनेरेसन बारबोबाय, थेवब्लाबो जोंनि माखासे बर' मानसिफ्रा मानो दासिमबो गोग्लैसोनाय, जौ निसा बेदरजोंल' मानो गोजोमनानै थाग्रा? जोंनि सिगांनि जेनेरेसनफोरा बेफोर बाथ्राफोरखौ मानो हमदांनो हायासै? बेफोर हुदाफोरा माबोरै जेनेरेसन टु जेनेरेसन बारबोबाय थाखो? सिगांनि मानसिफ्रा मानो बेफोर हुदाफोरखौ फोजोबनो थांखि लायासै? दायो आंनि गोसोआव मोनसेल' सोंथि जाखांफैदों। थारैनो जोंनि दा सोलिबाय थानाय जेनेरेसना बेफोरखौ फोजोबनो थांखि लागोन ना जोंनि जेनेरेसनाबो नेक्स्ट फैगोन जेनेरेसनफोरखौ बे एखे हुदाफोरखौनो फोरोंना गालांबावगोन? सोरबा मानसिफोरा खिन्थु बे भिडिअखौ गाज्रि मोननो हागौ आरो गोबां खोथा बुंनोबो हागौ। नाथाय लोगोफोर, रियेलिटिया बेनो, सैथोआ बेनो जे जों जुदि बे मुलुगाव जौगानोब्ला जोंनि साननायफोरखौ जों आपग्रेड खालामनांगोन। जों जौ निसा मुवाफोरखौ गारनो नाजानांगोन, अब्लासो जौगानाय फारसे जों आगान सुरनो हागोन। मानोना जों बे संसाराव, बे मुलुगाव मेगन बेखेवब्लानो नुगोन जोंनि मेगन सिगाङावनो गुबुनफ्रा जौगाजोब्बाय, दावगाजोब्बाय। नाय नोंसोर लोगोफोर, दिनैनि समाव गुबुनफ्रा अख्रां सायाव बिरथिंबायदोंसै, नाथाय बेबायदि समावबो जों बर'फ्रा गावजों गाव लोंला जालायावनो दासिमबो गब'नानै दं। जाय समाव जोंनि गथ'फ्रा लेखा फरायनायनि सम, सोलोंथाइ लाहोनायनि सम, बे समावनो जोंनि बर'नि माखासे बिमा बिफाफोरा मा खालामो? गावसोरनो जौ रोगाहोयो। जाय समाव जोंनि लाइमोनफ्रा मोजां गोग्गो सोलोंथाइ लानायनि सम, बे समावनो बिसोरो जौ सिगारेटजों गफबनाय, गावजों गाव सेंग्रा सिख्ला गोसो थोलायनाय लैथोआव गब'नानै आन्दायनाय आरो बाइक साखाव सामफ्रामबो पार्टि जानाय, इन्जय खालामनायावसो बेस्थ' जानानै दंसै। जाय समाव जोंनि बिमा बिफाफोरा गावसोरनि गथ'फोरखौ जोथोन लानांगौमोन, न'आव थानानै गथ'फ्रा फरायदोंना फरायाखै, मा जादों मा लोंदों, नाथाय बेबादि समावनो गावसोरसो लोंना जानानै न'खराव दावराव दावसि, गोजोन गैयै थासारि खालामगासिनो दं। नों मानो सानफ्रोमबो लोंनानै हर थौयै फैबाय थायो? न'खरा मा जालांदों नों बेखौ उदिस लादोंना? थाइसेबो खामायनायावथ' गैखायानो, सानफ्रोमबो सेंग्रा गोरलै बायदि सेंग्राफोरजों जौ लोंथिंनाय। जाय समाव जोंनि बर'नि गामिफोराव धोरोमारि फेस्टिभेलफोराव, फुजाफोराव लाइमोनफोरनो मोजां गियान थुलुंगा होनांगौमोन, बेबादि समावबो दासिमबो बर'फोरनि गेजेराव लोंनाय जानाय, जौ सिगारेट बेदरफोर जाना पार्टि खालामनाय हुदाफ्रा दाबो सोलियो। दा खोथाया जाहैबाय मा? एक्सुअलि जों गोबां बर'फोरानो मानो दासिमबो जौ सिगारेट निसा मुवाफोरनि जेयाव नांथानानै थानायनिफ्राय बारग'नो हायाखै? जोंनि मानसिफ्रा मानो बेखिनि बाथ्राखौनो दासिमबो हमदांनो हायाखै? मा जोंनि हारिया बेबादिनो सोलिलांबाय थागोन नामा? गुबुनफोरखौ नाय, माबादि टेक्न'लजि बाहायो बिसोर, माबोरै एसेबां गोजौसिम जौगाखो। हलिउड मुभिसफोरखौ नाय, माबादि साइन्स टेक्न'लजिफोरनि भिडिअ' मुभिसफोर बानायो, बेफोरखौ नायनानै बिसोरनि मानसिफ्रा मालाय एसेबाबो इन्सपायार जायो। बेखायनो बिसोर साइन्सआव बांसिन गोसो होयो, बेनि थाखाय बिसोर जोंनि हादोरनिख्रुइ बांसिन जौगानाय। नाथाय जोंनि मानसिफ्रा बेफोरखौ मोजां मोना। साइन्स फिक्सननि मुभिसफोरखौथ' बाद दोन, आं मोनसेबो बेबायदि बर'नि साइन्स फिक्सननि मुभि नुफेराखै दिनैसिम। जोंनिया माबायदि भिडिअ' फिल्म सर्ट मुभिसफोर बानायो, खालि मोजां मोनलायनायनि स्ट'रि, बेयावनो थागोन मा? गोसो थोलायनानै फाग्ला फाग्लि जानाय, जुमाय लोंनाय मानाय, आनखि गान्जा सोबनाय सिन्थाय थालायलाङो आरो जोंनिया। मोजां मोनलायनानै मोनलायिनि थैलायनाय सिन्थाय थायो आरो जोंनिया।
थ' बेफोरखौनो नायनानै खायफा उन्दै लाइमोनफ्रा सोलोङो एबा इन्सपायार जायो आरो जोंनिया। बेफोरबायदि मुभिसफोर फिल्मफोर बानायनाया गाज्रि जादों बे नङा, आं बेबादि रावखौबो बुङाखै एबा सोंखारियाखै। एक्सुवेलि जों माखासे बिथिंफोरखौ एसे सोलायनो नाजानांसिगौ आरो दानि समाव, मानोना आथिखालाव डिजिटेल जाजोब्बाय नालाय उन्दै उन्दै लाइमोनफ्रानो खोब बाहायसै आरो जोंनियाबो, बेखायनो बिसोर लाइमोनफोरनाव जाहाथे गाज्रि गोहोम गोग्लैया। थ' आं मोनसे एग्जाम्पलखौनो होनोसै, जुदि सासे उन्दै मानसिया जौ लोंनायनिल' भिडिअ नुबाय थायोब्ला, जौ लोंनायनिल' सर्ट फिल्म मुभिसफोर नुबाय थायोब्ला थारैनो बे गथ'आ जौ लोंनो गोसो जागोन। बेखायनो जुदि बे जौनि जायगायाव माबेबा मोनसे मोजां गियान गोनां भिडिअ फिल्म मुभिसफोर जानायब्ला थारैनो बे गथ'आ मोजां लामाथिं थांनो एसेबाबो इन्सपायार जागोन। स' लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं गोबां बाथ्रा बुंबोबाय, गोबां सोंथि खालामबोबाय नङा होमबा? खायफा मानसिफ्रा साननो हागौ जे मानो सोंथिल' खालामबाय थाखो, मानो प्रब्लेमखौल' खोन्थाबाय थाखो, सलुसननि बागै मानो फंसेबो बाथ्रा बुङासै होनना ना लोगोफोर? थ' बेफोरनि फिननायखौ गासैबो नोंनि गोसोआव जाखांनाय सोंथिनि फिननायफोरखौ एसे गोथौयै गाव गावनो साननानै नायब्लानो मोनखागोन लोगोफोर। बेखायनो आं बुंथ'ला, भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन। बांद्राय गोलावब्ला नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनगोन। बेखायनो जोबथारनायाव आं फंसेल' बाथ्रा बुंगोन लोगोफोर, जाय बेसादा जोंनि थाखाय बिस खहा गोनां बेखौ एसेबां गोजौसिम जौगाहोआलासिनो दोननाया मोजां, जाहाथे लाइमोनफोरा बाहायनो इन्सपायार जाया। गाज्रि बेसाद होनना बयबो मिथियो। दा बेखिनिया क्लियार जाबाय। थ' लोगोफोर, भिडिअखौ जाय मोजां मोनदों हाजासे लाइक शेयार खालामना होदो, आरो माबाफोर बुंनो गोनां दङब्ला कमेन्टआव खिन्थाहरदो, आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव बेनिख्रुइ साबसिन मोनसे टपिकआव लोगो मोनगोन। जै बर' हारिनि।